नायदां Halo guys, जोङो दा नै बावखुंग्रियाव थांनो नागिरदों बावखुंग्रि हाजो गाखोहैनो नागिरदों ओमफ्राय नै ओंखारबाय रुमनिफ्राय दा ट्रेनजोंसो थांगोन ओमफ्राय गारि लेंदोंमोन गारियानो थानो ओमफ्राय दा नै लोगोफोर दङ बोरै सासेयालाय सासेया बोरो फन खालामबाय बिदिनो फन खालामनोसै फाइनालि जोङो दा नै स्टेसन मोनफैबाय ओमफ्राय ट्रेन नेगासिनो जोङो ट्रेनजोंसो थांगोन नालाय दा फैयाखै ट्रेना सफैनोसैनो नै एसे देखायलांनो मा जायगा मोनखो श्रीरामपुर मोनखाबाय मोनसै फैगासिनो जोंना फैबाय नै ओमफ्राय थांनांगौआ थाथा लेवदो फाइनालि ओमफ्राय फैमारबा बेजोंनो थांमारनोसै जों ला एसे लास्टाव गाखोमारसै आङो Ano na deh guys? Hai na bro. Mainnya Rene sinai nalla deh konda perko. Jire marse. Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Finally em bay सफैबाय जोंहा नै ओमफ्राय माबाय क'क्राझार बिसोरो दा आयौ मारै नुखो बेखौलाय बिदि मोफ्लामाखैनो बे बोरै मोफ्लामनाय नुखो नै केमेरायाव नाय हददा नायलाय केमेरायाव नायनो माबायदि जायो ओरैनो नर्मालाव जेबो गैया नै मेजिक बन्ड मेजिक नै बोरै जाखो बियो केमेरायाव बाब्राबबाबो सिङाव बिदिनो जाबाय थायो ना मा होनो बैलाय केमेरायाव बाब्राबबावो नामा फाइनालि गाइस दासो मोनफैबाय ओमफ्राय नै दासो बावखुंग्रि नै जोंना सासेया बेखौ नेबाय बायनायावनो जोंहा नै दासो बेलासि गुलायबाय
जों बेखौ साराय 9थानिफ्रायनो नेदों नै 1था जागौलायबाय बेखौ नेनानै लाबोनाया थांनोसै गारि पार्किं बे औ malah थांजोबबाय जोंहा दासो खोमजारला थाबायब्रा सिगांजों थाबायथौ आं गाखोनाय नङालै बोखो मेंबाय आं नै जोंना सासे गादाया एक्टिभ प्लेयारफ्रानो जों सानदों मा एक्टिभआनो एकदम जेनेबोथ' नै आदामोनजों थांनो हायोमोन होनलाबायो बिदिबालाय माबामोन थांनो हायोमोन होनलाबायो जोंथ' जों दखान दङ नै ओरै दखान दङ लामायाव मालायफ्रा फैजोब्बाय नै नोंसोरबो एसे जोंना बेलासिलायबायलै नै मालाय मानसिफ्रा ओंखारफिनजोबलायबाय जोंहा दासो नङाबा Hey God Tiger soup naman Tiger soup Tiger stuff Parking निफ्राय थाबायबोबाय आरो गोजान थांबावनांगौ ना बहुत गोजानबाव थाबायनांगौ ना आयु मथा-मथि जोङो आयु मा होनदों? बेलगियानो बेहा मोनथारसै नै सालथे आं खालामनो थिखोबानो जाबाय बोखोनांगोन डेन्जार बिहिर जाबाय नै ओरैहाय खना हालाया बे फार्स्टआव बिदिनो खालामनो थुदे स्पिड थाबाय दे एकदम खरानो दा बानो बाहायगोन दे नङा गारिनिफ्राय गारिसिम थाबायदोथ' दासो गोजौ जाहांदों नै दासो मानखोहांदों नायनि र' आं थांबा हानासो जों जानाय नङा बोलो हो हाद्रि गोजासैलै लंपेन्टआ बोखोब्रा जामाफोर लंपेन्टआ बोखो जायगायानो जौ मोनामजोबखाबाय जौ मोनामजोबबाय जायगायानो बारा थिग नङा बे जायगाया जौ मोनामग्रासो जारलासो apa anggap lang pa halong landang salte oh salte dia ulang sebanyak serni di engkau jelas nih sange energi bikin oleh
Kau nak lain nak cakap? Hei, nak kerja kah ya? Jadi neng kadang macam sarna. Hah? Apa? Aku bukan sabar. Kamu siapa? 2 घन्टा जाबाय. दा चला. फैयै फैनानै दालां मोनसे मोनफैबाय नै. Halo. दा चला. Tuh, motor tidak gojoa. Hei binilas. Tuh. Jabai nang 3 घन्टा जाबाय खोमा. Aduh jin mbak beret kau ya. OMG. Manusia malah berpindah basi manusia. मोनफै मारबाय फाइनालि गोजाव फैथार मोनबाय जों खस्थ' मस्थ' देरना बियो बावखुंग्रि मा हा बे गोजाव फैथार बेयाव फैथारदोब्रा आं बै अन्थायाव गाखोहैबावगोनसो इलाय अन्थायाव गाखोनांगौ दा गोजौसिनाव दं थिखिनि एकदम है गाखोबावनांगौ र' हनै बे ससेयाव गैला थैनाय बायदि जाजोब्बाय आथिङा बोरैबा जाबाय आंना आथिङा नोगोद बारा नांबाय दरियानो wow what a necessary unnecessary ओंखारलांफिनसै नै जाला मोसा मोसा आं मोननै बथल लानो हायो नामा ओंखारबाय लामाजों ओंखारमारथारबाय ओंखारा सानबाबो ओंखारनांबाय उफाय गैया मेला थाग्लायनि डाइलग होनायखौ थाग्लाय डाइलग होगासिनो दङ oh my gosh फाइनालि दा सफैफिनबाय जोङो सफैनानै नै थाबायबाय एसे खोमसि जादों आरोना खोमसि जागुलायबाय आरोना 7था जाबाय दा सफैदों बिराद गाखोबाय गाखोनानै सासे आथिं लेंग्रा जाबोगुलायबाय फैबाय सिनस्रि सामारबाय आंने सिनस्रि साबायलै बेंगल बर्डारा जोंनासो हिटब्रा जोंनासो बेंगलाव नांजाबनाय गोसो बायदि ओमफ्राय बावनो थाथ'दो जोबनायखौ होनथ'दो आरोना